लोगोफोरनि हेल' गाइस नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय थालायबाय जों दा बबाव थांनो नागिरदों नोंथांमोनहा थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै अलरेडि मिथिखाबाय जोङो दा थांनो नागिरदों जाहैबाय दागगारियावहाय सबायावहाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जों नै ओंखारबाय मा मा लादों आयौ केमेरा माबि माबा जि जाजा लेट्स गो आयै नायनानै दुखुसो मोनफैबाय आं नै सबायाव थांग्राफ्रानो गासिबो गोरलै गोरलां गोजा आयै नै थारमाने बेखौ सालायनांगौ जाहैबाय नै बियो है फाग्ला मा होनदों दै नोंथांमोनहा नायलांनो गोसोबा नायलांबाय थादो नै जोबनायाव दिसलाइक खालामहरदो खेबथारसोबाव नै गारियाबो आयै नै माने फा मोजांखा लामायाबो दागगारिनि लामाया ओइ अबाव थांनो गाखोदों नोंसोरो ओमफ्राय अबहाय दखानाव आयै बवा गुन्दा लेदार नुलायदों माथो होलाय बारा इन्टारेस्ट मोनदों आरोना गोसोखौ जेनाखिबा जों सापर्टारफ्रानो रावबो गैयाना बिसोरल' नै जों बेंनांगौ जाहैबाय आरोना बिसोरखौ गिदिरफ्रा गाबोनसो माबागोन आरोखि ना आयै थांग्राफ्रा गोरलै गोरलाम नै थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दा नोंथांमोननो खोन्थागोन आरोखि ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि बे दागगारि सभा जानो गोनांखौ नोंथांमोना नायलांनो गोसोबा नायलांदो नै आसोलफ्रा नोंथांमोना जुदि जोंनि बे जानो गोनां सभाखौ नोंथांमोना नायलांनो गोसोबा नोंथांमोना नायलांनो हागोन आरो जुदि नोंथांमोना जाहाथे नोंथां बे जे भिडिअ हगारगोन बे भिडिअआ ओरैबायदि गैला नै मारै फैखो बा हादान रायजोजोंसो लाबोबाय जोंखौ नै गैला से हाद्रिया आयै नै गैला फाग्ला बोरै खालायखो आयै गैलालै सयथियो गोरा सालाय बबेजों लेंबोखोलै गैला सेस गैला मोजां रोखोम गैला जों आंना हले गस्ला गोरों गैयालै हाजो सेर मारै नोंखौ जोंखौ होबथारनाय बारा नायजाला सेस Kenapa kalian? मालाबा बाइक लानो हागौ लामायानो दंना गैया थांनो माजों बोरै मोनबोखोलै नै साइसा माबा हा खुरलाबायनाय माबा दामायनायसो नुबाय नै लागा वाव ओस ओरैबायदि देन्जार जायगा जाबाय जायगायानो दानोसै लामा गैयालै जिसिबि हमनांनाय जाथोंसै खस्थ' जाबाय आरोखि ना फाग्ला बोरै फाग्ला गैला नै ओंखारबाय आं जाला हाद्रियाबो जाला नै अन्थाइआ बिसिबा गिदिर दं ओरै बोरै लेंबोखो खुनु बेला आंथ' फैफेरखायाखैमोन बेजोंहाय नै सेस दैलाम mari fैखो Wow,
Mulai berjumpa juga, kita berkena deh. Hari kita ini, hari jemaah ini dah program ini, program kita ini. Nih pada apa? Landang cer, malam bau, pasti kencing nih. Sopi jepai, wow. Sopi jepai, good, kosong ni gizi dengan dah. Sopi berkena. Đây là cái phần đây. Đây là có bơi yêu ra về phía này. Có mà hui nữa yêu. Cái video ấy xem xem, chúng mình cùng next video जोंनि बे प्रग्रामखौ मोजाङै देखायनो नाजानोसै नोंथांमोन जुदि मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांमोना जाहाथे बे प्रग्रामखौ मोजाङै मोजां नुलांनो हानाय बायदि जोंनि बे भिडिअ हरनायखौ अब्ला एसेनोसै बाय